खुलुमबाय फरायसाफोर, दिनै जों सावरायगोन राव सोलायनायनि दाथाय आरो थांखिनि सोमोन्दै। राव सोलायनायनि दाथायखौ मिथिनाया जोबोद गोनांथार। जों मिथिगौदि बबेबा मोनसे रावनिफ्राय गुबुन मोनसे रावाव सोलायनाय एबा लांनायखौनो राव सोलायनाय होननानै बुङो। सरासनस्रायै राव सोलायनायनि दाथाया जाबाय राव सोलायग्रा एबा ट्रेन्सलेटर, फुंखा फरा एबा सोर्स टेक्स्ट, थांखि फरा एबा टारगेट टेक्स्ट आरो आदब एबा टेकनिक। बे मोनब्रैजोंनो राव सोलायनायनि थांखिया आवगायो। फै जों सुंद'यै मिन्थिनि बे मोनब्रै आयदानि सोमोन्दै। राव सोलायनाय हाबाया बे मोनब्रै गुदि दाथायजों सोलियो। राव सोलायग्रायानो बे हाबानि गाहाय। गुदि फरानिफ्राय एबा सोर्स लेंगुवेजनिफ्राय थांखि फरासिम, टारगेट लेंगुवेजसिम लांनाय एबा सोलायनाय हाबाखौ राव सोलायग्रायानो गुबुन मोनसे रावाव गनायजाथाव आदब बाहायनानै सोलायो। बे आदब बाहायनाय हाबाया गोबां रोखोमनि जानो हागौ आरो बेयो राव सोलायग्रानि रोंगौथिनि सायावसो सोनारो। मख'जाथावदि गुदि फरा बुङोब्ला एबा सोर्स लेंगुवेज होनना बुङोब्ला राव सोलायनो लानाय गुबै फरा एबा रावखौनो मिथियो। जा रावनिफ्राय जों राव सोलायगोन बे फराखौ जोङो सोर्स लेंगुवेज एबा गुदि फरा होननानै बुंनाय जायो। बेयो खन्थाइ, रायथाइ, सल', सल'मा, सावरायनाय जायखिजाया आयदानि जायखिजाया थासारियाव लिरनाय रावनि जानो हागौ। बेबादिनो गुदि फरा एबा गुदि रावनिफ्राय जा थांखिजों गुबुन मोनसे रावाव सोलायनो लानाय जायो बिनि फिथाइखौ थांखि फरा एबा थांखि राव, टारगेट लेंगुवेज होनना बुंनाय जायो। बिदिन्थि महरै जों दिन्थिनो हायो राव सोलायनायावहाय साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय गेदेमा लिरगिरि प्रदीप राजा ब्रह्मनि स्नि बिफान रामायणखौ जों बिदिन्थि महरै लानो हायो। बेयावहाय राव सोलायनायनि दाथाया ओरैबायदि। प्रदीप राजा ब्रह्मआ जा बिजाबनिफ्राय सोलायदों बेयो जाबाय फुंखा एबा सोर्स लेंगुवेज एबा गुदि फरा। बर' रावाव सोलायनाय स्नि बिफाननि रामायण बेयो जाबाय टारगेट एबा थांखि फरा। राव सोलायनाय बे गासै खामानिखौनो जिहेतु प्रदीप राजा ब्रह्मआ मावदों, बेखायनो बिथाङा जाबाय राव सोलायग्रा एबा ट्रेन्सलेटर। आरोबाव बिथाङा स्नि बिफान रामायणखौ गुदि फुंखानिफ्राय बर'सिम राव सोलायनायावहाय जा खान्थि बिखान्थि बाहायबाय एबा सोलो बाहायदों राव सोलायनायावहाय, बेखौनो राव सोलायनायनि आदब होनना बुंनाय जादों। सुंद'यै बेखिनियानो जाहैबाय राव सोलायनायनि दाथाय। दायो फैदो जों सुंद'यै राव सोलायनायनि थांखिनि सोमोन्दै मिन्थिनि। थुनलाइनि जायखिजाया लिरनाय हाबायानो मोनफा मोनफा थांखिनि सोरखियाव बेंखनजानाय। जोंहा जेबो थांखि गैयाब्ला जोंहा राव सोलायनायनि फिथाइ एबा खामानिया जेबो ओंथि गैया। बेखायनो होननाय जादों दि मोनफ्रोमबो खामानियाव, राव सोलायनायनि मोनफ्रोमबो खामानियावबो मोनफा मोनफा थांखि एबा जाहोन थानो हागौ। राव सोलायनायनि हाबायावबो बेनि बारगा नङा। जायखिजाया आयदानि लिरनाय, थुनलाइ, खोथा बाथ्रा बेफोरनिफ्राय राव सोलायग्राया गाव सिगांग्रो बुजिनानै थांखि फरायाव सोलायनांगौ। बेयो जाबाय राव सोलायग्रानि थांखि एबा राव सोलायनायनि थांखि। राव सोलायग्राया मोननै राव रायज्लायग्राफोरनि गेजेराव थुनलाइयारि, हारिमुआरि खाथि सोमोन्दो लाबोयो। बे खोथाखौ बुंनांगोन दि राव सोलायनायनि गेजेरजोंनो मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिजों सिनायज्लायनो हायो। बुंनाय आरो रायज्लायनायनि गेजेरजों, लिरनाय, फोसावनाय एबा फोरमायनायनि गेजेरजों मोनसे राव रायज्लायग्राजों गुबुन मोनसे रावजों सोमोन्दोआ जाफुंसार जानानै फैयो। बेखायनो
गेदेमा लिरगिरि बा बिजिरगिरि बिथांमोना बुङो, राव सोलायग्रानि थांखिया अराय सोरजिलु जानाया गाहाम। बेयो जाबाय राव सोलायनायनि थांखि। सुंद'यै राव सोलायनायनि दाथाय आरो थांखिया बेखिनियानो। फरायसाफोर, उननि आयदायाव जों राव सोलायनायनि सानथौआरि बुंफुरलुनि सोमोन्दै सावरायगोन। दिनै एसेनो फोजोबबाय। गोजोन्थों।